बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गोहोमजों दिनै सासे आलाय-सिलाय जानाय बर' आइजोआ गावनि आंगो गामिसिम सहैबाय। गावनि आंगो गामि गुबै थंखौ खिन्थाना लानो रोङाब्लाबो जोंनि खौरां बिजोंनि गोहोमजों गोजोन आरो गाहामैनो गावनि आंगो गामिसिम सहैबाय सासे बर' आइजोआ। थांनाय सानखालि जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों सासे बर' आइजोआ आन्दायना थानाय मोनसे खौरां फोसावदोंमोन। जाय आइजोआ दुखुनांथावै मुम्बाइ नोगोराव आन्दायनानै आलाय-सिलाय दंमोन। बेबादि दुखुनांथावै आलाय-सिलाय जानायखौ नुनानै श्रद्धा रिहेबिलिटेशन फाउन्डेशनआ बे आइजोखौ आंगो थंसिम मोनहोनो आसाम फारसे लाबोनाय जादोंमोन। अब्लाबो आइजोआ गावनि थंखौ मोजाङै खिन्थाना लानो रोङैयाव आइजोनि गुबै थंसिम लाबोनो हानाय जायाखैमोन। नाथाय थांनाय सानखालि जोंनि खौरां बिजोङाव फोसावनायनि गेजेरजों लोगोआव गोबां सुबुंफोरनि हेफाजाबजों आरो श्रद्धा रिहेबिलिटेशन फाउन्डेशननि जर'खा हेफाजाबाव दिनै बे आइजोआ गावनि आंगो थंआव सौफैफिनबाय। मख'नो गोनांदि बे आइजोआ गावनि थं आरो मुंखौ मोजाङै फोरमायनो रोङाब्लाबो दा गावनि आंगो गामि आरो नखरसिम मोजाङैनो मोजां सौफैनो हाबाय। उसका तकदीर अच्छा है, आप लेके मिला बोल के फोन किए घर में। क्या है? बाऊ ना हाँ? क्या है मेरा? तुम खुश हो ना? घर आ गए हो? बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।